जोङो गासै आवगाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिमोन जों फैनानै दिनै BPF दोलो राजखान्थि दोलोआव जयेन जाफैदों। हिमन्त बिश्व शर्मा सबतखै एन्टि ट्राइबेल चिफ मिनिस्टार। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय। मिजिंथियो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै। इन्ट्र' भिडिअआव जायखौ नुदों बेखौ जोङो दान्दिसे उनाव नायलांगोन। दा गिबियावनो जोङो नायनानै लानि बारख' NDFB बि नायजाब बिथाङा BPF राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानै BPF राजखान्थि दोलोआव जयेन जाबाय। दा बिथाङा मानि थाखाय BPF राजखान्थि दोलोआव जयेन जाखो आरो बे राजनितिक दोलोआव थानानै बिथाङा माबायदि आसा खालामदों, माबायदि मिजिं थिदों एबा मा मावलांनो नागिरदों बेखौ बिथाङा मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायदों। दा भिडिअखौ नायनानै ला दिनै। प्रमद बर' बिथां आरो बिथांनि सोरखारा दिनैसिमहालागैबो मुंख्लंफोरनोबो थाइसेबो थाखा कम्पेनसेसन हिसाबै होनो हायाखै। सानजाहा सिमा बारायनांगौ दङमोन गहपुरसिम, बेबो दिनैसिमहालागै 1 इन्सिबो बारायाखै। आङो दिनैहाय BPF राजखान्थि हान्जायावहाय जयेन जानाय जाबाय। मानो होनना बुङोबा जोङो थांनाय 3 बोसोर प्रमद बर'नि UPPL सोरखारखौ नेबाय थादोंमोन। NDFBनि एक्स NDFBनि आरो रुंसारिफोरनि थाखाय, मार्टियार्सफोरनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावगोन होननानै। नाथाय 3 बोसोर बारलांनायनि उनावबो बिथाङा दिनैसिम 1%बो एक्स NDFB आरो NDFBनि मार्टियार्स जायफ्रानाखि जालांबाय बिथांनि थाखाय मोनसेबो खामानि मावनानै होनो हायाखिसै। बेनिखाय नेनो बानानै, जों आसा खालामनो बानानै आं दिनैहाय BPF राजखान्थि हान्जायावहाय जयेन जाबाय। थांनाय 3 बोसोराव प्रमद बर' बिथाङा आरो बिथांनि सोरखारा सासेबो NDFBनि केसफोरखौहाय उइथड्र खालामनो हायासै। सासेबो NDFBखौहाय प्रमद बर' बिथाङा जेलनिफ्राय बरननो हायासै। रन्जन दैमारि बिथांखौ प्रमद बर' बिथांनि सोरखार आरो बिथाङा बरननो थाखाय जेबो राहा लामा लायासै। बिनि थाखायनो जोङो जोबोद दुखु नांनो गोनां जादों आरो बिनि थाखायनो आं दिनै BPF राजखान्थि हान्जायावहाय जयेन जानाय जाबाय। सानजाहा सिमा बारायनांगौ दङमोन गहपुरसिम, बेबो दिनैसिमहालागै 1 इन्सिबो बारायाखै। बिथाङा आरो बिथांनि UPPLनि दैदेनगिरिफ्रा, लिडार्सफोरा बुंगासिनो दं हाबगोन सिमाया सानजाहा बारायगोन होननानै। नाथाय दिनैसिमहालागैबो 1 इन्सिबो सानजा सिमा बारायनाय जायाखै आरो आं सानो बारायनायबो नङा बिथांनि सोरखारनि समावहाय। बेनिखाय जोङो जाहाथे सिमाया गहपुरसिम बारायो, बेनि थाखाय आङो आंनि लोगोफोरजों लोगोसे BPF राजखान्थि हान्जायाव जयेन जादों। जाहाथे BPF राजखान्थि हान्जानि थ्रुयैहाय जोङो सिमाखौहाय गहपुरसिम बारायलांनो हायो, बेनि थाखाय आं जयेन जानाय जाहैबाय। लोगोसे बेल' नङा, NDFBनि जेसेबांनाखि मार्टियार्स जालांबाय बे मार्टियार्सफोरनोबो प्रमद बर' बिथाङा दिनैसिमहालागै कम्पेनसेसन हिसाबै थाइसेबो थाखा होनो हायाखै। आरो NDFBनि जेसेबांनाखि मुंख्लं जालांबाय बिथांमोननि मुंखौहाय बा बिथांमोनखौहाय मुंख्लं जालांनाय बिथांमोनखौहाय दिनैसिम आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिननानै सिकिउरिटि होनो हायाखै। बिनि थाखायनो जानो हागौ प्रमद बर' बिथां आरो बिथांनि सोरखारा दिनैसिमहालागैबो मुंख्लंफोरनोबो थाइसेबो थाखा कम्पेनसेसन हिसाबै होनो हाया। बिनि थाखाय जोङो लाजिदों बिथांनि सोरखारखौहाय। जोङो नेसेयावबो बिथाङा मोनसेबो मोजां खामानि मावबोनो हायासै आरो मावनोबो हानाय नङा। बेनिखाय बिथांनि सोरखारा कमप्लिटलि दिनै फेलें जाबाय। फेलियर मोनसे गभर्नमेन्ट बिथाङा सालायगासिनो दं, बेयो प्रुफ जाबाय। निसय फुथुला बायदियानो दा आसाम सोरखारा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जा खामानि मावनो होयो बेखौनो बिथाङा मावगासिनो दङ। बिथाङा फुथुला बायदि जागासिनो दङ, सासे येसमेन बायदि जागासिनो दं। बिथाङा जा खामानिखौहाय, जा डिरेक्सनखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंहरो बेखौनो बिथाङा येस होननानै मावबाय थानो गोनां जायो। भिडिअखौ नुनानै निस्सय नोंथांमोना हमनो हाबाय जे बिथाङा मानि थाखाय BPF राजनितिक दोलोआव जयेन जाखो, हाबफैखो। बिनि थांखिखौबो बिथाङा गावनि खुगाजोंनो फोरमायना होदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। दा आरोबाव बेजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनिफ्राय फैनाय आरो गुबुन गुबुन आफादाव खामानि मावखांनानै फैनाय माखासे सोद्रोमा बिथांमोनाबो फिन आरोबाव BPF हान्जायाव जयेन जादों। बिथांमोनखौबो मोनसे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानि बिथांमोना सोरमोन। मोनसे ब्रेकिं निउज। बे ब्रेकिं निउजआ फैदों BPF राजखान्थि हान्जानिफ्राय। दिनै चिरां जिल्लानि बिजनियाव जानाय दोलोनि 81थि मावफुं आफादनि जथुमायाव गोजौ सोलोंथाइ गोनां माखासे गुबुन गुबुन हान्जा आफादनि दैदेनगिरिफोरा BPF दोलोआव हाबो।
बिथांमोना जाबाय फारियै मिरु एबसुनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि एबा एजिपि दोलोनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारीजों लोगोसे अदालगुरि जिल्ला पानेरिनि समाज सिबियारि लाइमोन अर्जुन नार्जारी बिथाङा MSW खालामनाय टंला दखरा एबसुनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि सुशान्त मुसाहारि रङिया कलेज इउनिट एबसुनि बारग' आफादगिरि देरहासात बर' उदालगुरि जिल्ला टंलानि गौरी शंकर कसारी गहपुरनि बारग' NDFB अदीप नार्जारी मिरु पिपुल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि आफादगिरि बिनाराम बर' क'क्राझार मैदेर खर'नि डक्टर अनसुमा नार्जारी मिरु पिपुल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि नेहाथारि एबा मिरु गरिया मरिया डिसि जनगोष्ठीय परिषदनि बारग' नेहाथारि बाक्सा जिल्ला गरेस्वरनि फजलुल करिम हाजरिका दिनै BPFनि CWC जथुम्माजों लोगोसे जयनिं हाबाफारियाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गोदानै जयेन जानाय साफ्रोमखौबो बरायो। सोर बिथांमोनहा BPF दोलोआव हाबफैखो बेखौ निस्सय नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजों नुबाय आरो हमनो हाबाय जे बिथांमोनहा मानि थाखाय फैदों मानि थाखाय BPF दोलोआव जयेन जाखो। दा गुबुन मोनसे खौरां दङ गुबुन मोनसे खौराङा जाहैबाय ट्राइबेल पिपल कनफेडारेशन अफ आसाम बिनि गाहाय नेहाथारि बिथां बिमल आमसिया BTR गोरोबथाजों BTCआ मा जालांखो आरो ट्राइबेलफोरनि आथिखालनि थासारिया मा कन्डिशनाव दङ आरो मानो जाखो बेखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बिदिब्ला बिनिबो ससे फुटेज नायदिनि दे। BTD থকাৰ সময়ত যিবিলাক অধিকাৰ আছিল এতিয়া BTR চুক্তি হ'ল চুক্তি হোৱাৰ পিছত সেইবিলাক অধিকাৰ আজিকালি নাইকিয়া হ'ল। বড়োলেণ্ডৰ বা BTRৰ ৰাজধানী দিল্লী নহয় এইটো দিছপুৰে হয়। হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই প্ৰাইম মিনিষ্টাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই চব সেইটোকেই আজি চলাই আছে সেইটোৱে চলি আছে। এনেকৈ কাৰ্বি আংলঙতো চলি আছে এনেকৈ সকলো কাউন্সিলত চলি আছে। ক'ত ট্ৰাইবেলবিলাক উন্নতি হ'ব আৰু এই হিমন্ত বিশ্ব শৰ্মা চবতকৈ আন্টি ট্ৰাইবেল চিফ মিনিষ্টাৰ হ'ব সকলোতকৈ আন্টি ট্ৰাইবেল চিফ মিনিষ্টাৰ আৰু তাৰ দিনতে আমি সকলো আমাৰ অধিকাৰ আমি হেৰুৱাইছোঁ। গতিকে সেই মানুহজনৰ লগত যোনে থাকিব ট্ৰাইবেল মানুহ সিহঁতেও আন্টি ট্ৰাইবেল হয়। ট্ৰাইবেল হ'লে কি হ'ব ট্ৰাইবেল নহয় আন্টি ট্ৰাইবেল হয় সিহঁত তেনেকুৱা চলি আছে। সেইকাৰণে আমি ঐক্যবদ্ধ হ'ব লাগিব আমি ঐক্যবদ্ধ ভাৱে যুঁজিব লাগিব আমাৰ অধিকাৰ সাব্যস্ত কৰিব লাগিব। बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला BTR गोरोबथा जाखांनायनि उनाव BTCनि गासैबो पावारफ्रा माने मोनसेनि उनाव मोनसे गैया जालांबाय बेखौ बयबो मिथिखाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि ट्राइबेल हारिफोरखौ बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन ट्राइबेल बिथांमोनखौबो जेरैबायदिनाखि राजखान्थिनि बेन्दोङाव फानफ्रबनानै आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय हिमন্ত বিশ্ব शर्मानि जिहेतु माने BJP सरकार बे सरकारा ओरैबायदि माने गादबनानै दोनबाय दा बेखौ निस्सय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानैनो हमनो हाखाबाय। दिनै भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखिसै उननि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनजों फिन लोगो मोनबावगोन। एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ जय बर' हारिनि।